मेडिकेलाव थांदों आरो ना मेडिकेलाव मानो थांदों होननाथ' नोंथांमोना सोंखागोन नङा होमबा दायो जोंहा प्रसाद होखांबाय आरो ना नै दिनै ओरैनोबाबो गोसोखौ जि गोजोननाय मोनदों हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दायो एकदम सानजौफु थिर जाबाय आरो ना आं ब्लगखौ थाबखौनो लानो मोनासै बिराद खामानिमोन ओमफ्राय हारसिंबाथाय माने ओजों जागोन ना ओजों जागोन जायो आरो ना खामानिखौ फोजोबग्रोनो हानाय मोनबा इदि जायो ओमफ्राय दा बिराद सानजौफु थिर जाबाय आरो ना खामानि जोबजोब्बाय संनाय खावनायबो जोब्बाय ओमफ्राय जि जोम माखासे सुदोंमोन सुखांजोब्बाय ओमफ्राय नै खर' लोबदोंमोन आङो खर' लोबबाय दुगैबाय ओमफ्राय दासो ओमफ्राय आं ब्लगखौ लानो मोनबाय आरो ना लोगोफोर सानजौफुनि ओंखाम ओंख्रिबो संखांजोब्बाय आङो दिनैथ' मंगलबार नालाय निरामिससो जोंहा दालि संबाय ओमफ्राय मैखुन एवबाय आरो ना ओमफ्राय हासबेन्डआ मेडिकेलाव थांदों आरो ना मोनफैथ'वाखैनो मेडिकेलाव मानो थांदों होननाथ' नोंथांमोना सोंखागोन नङा होमबा माने बेहा मैया दाखालिनिफ्राय एसे माने गगा मोननाय बिदिनो एकदम गारामा सानाय इदि जागासिनो आरो ना ओंखायनो माने बाबुखौ लानानै थांदों आरो ना जोंहा आगैखौ फंबायखौ लानानै थांदों खाथिनि ओमफ्राय दा माला फैयो फैबाथाय ओंखाम खुरना होनोसै ओमफ्राय आंहाथ' ओरैबायदि खामानि मोननै दाबो दुगैखांबाबो आङो गोलोमफ्रुजोबफिनबाय आरो ना होमबा नायलांदो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम बयबो आं मोनफैथ'नाय नङा होनना सानदोंमोन मा मा मुलि हरखो ओमफ्राय भिटामिन ना माने मोनसेया ओमफ्राय बेफोरलाय माथो मुलि मोनफैबाय आरो ना लोगोफोर आंना हासबेन्डआ ओंखाम जागासिनो ओमफ्राय एसे माने लोमजानाय गगा मोननाय जागासिनोमोन नालाय मेडिकेल थांना फैबाय आरो ना ओमफ्राय मा मा हरलाबायखो मुलियानो मुलि दा ओंखाम जाखांनानै जानो गोनां दंना गैया जादों दङबा नोंखौ लायाखैथ' आंखौसो लादो मा नायदावगासिनो नोंलाय लायाखै आंहा सेलफिसो लादों ओमफ्राय नै लोगोफोर न' लिरनानै आलनायाबो बाहेरावसो दहनना दोनदों रानबाङाखैनो बारा एकदम आलाय सिलाय जाजोबना दङ इखिनिया जि माबा बोरैबा खानस्रि खिनाय बायदि जाजोबदोंमोन आरोना देसोसो लिरदों एकदमबारे जि खस्थ' जाखायो इदि जाबाथाय लिरनो लिरनो मोननानै एकदम हान्थि मोनबाय ओमफ्राय जिबो सुदोंमोन नालाय एकदम आलाय सिलाय जानानै दंजोबो आरो ना ओमफ्राय नै बेग गोदान आंनि आइया लाबोदों आरो ना जि मोजांखा बाजारफोराव थांबाथाय लांनो मोजां जागोन आरो ना माबा माबि सोना लाबोनो नै मोजांथारना लोगोफोर बिराद फसायखादों आङो ओइ फेनखौ सोर बन्द' खालामना दोननाय आं न'खौ रानथों होनना दोनबाय न'फोरखौ जि लिरनो मोनबाय थाबासो एकदम हान्थि मोनो ओमफ्राय लोगोफोर दायो नै बेलासिनि सम दायो ओमफ्राय जोङो दायो हासबेन्डजों आंजों खाथिनि सकआव थांनो नागिरदों आरो ना एसे नांगौ मुवाफोर दङ लायना फैहैनोसै थाबायनानै थांसै आरो ना आरामसे बेलासिबाय नालाय ओमफ्राय नै बेग गोदानखौ लाबाय आङो जा मोजांखाना लोगोफोर बांद्राय गिदिरबो नङा बांद्राय फिसाबो नङा जि मोजांखा आरो बारा गिलिर नङा आरो ना गिलिरबा लानानै गिदिंबाय थानो बायो बेगानो गिलिरखाबाथाय ओमफ्राय आरो माबा माबि माल बुस्थु लानायावनो बांसिन गिलिर जायोना ओंखायनो एसे रेजेंबा मोजां जायो आरो बेलासिनि एसे मेथाइफोरबो जाना फैनोसै ओमफ्राय बाजार बानायनांगौखौबो बानायनानै लायना फैनोसै खोमसि नालाय बोरैबा नुबायना एसे सकाव थांनि र' ए खोमसिसि नुबाय आरो ना बेलासिथारबायना एकदम थांबाय थानोसै जोङो गोलोमफ्रुजोब्बायहाय लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो न'आव मोनफैबाय आरो ना थाबाय थांबाय थाबाय फैबाय नालाय ओमफ्राय दायो गोलोमफ्रुजोब्बाय आरो ना ओमफ्राय आङो सकआव मोनहैनानै माने बाजाराव मोनहैनानै ब्लग लायासै आरो ना मोनाबायबो नालाय ओमफ्राय लाना होबाय थाग्राबो गैया आरो आथुरबो जाबाय मानो होनबा नै दायो जोंहा मंगलबार नालाय दिनैहाय एसे प्रसाद होनो नागिरदों नालाय ओमफ्राय आथुरथ' फैबाय आरो ना ओरैनो मोखाङाव फुंग्राबो गैयामोन नालाय आंहा क्रिम लाबोबाय साबोन लाबोबाय माबा माबि लाबोबाय ओमफ्राय आरो जासुरि नालाय मेथाइयाथ' थाखायोआनोसै मिमि पेकेटसो लाबोदों आं मिमि गोथाव मोनजायो नालाय ओमफ्राय दायो आं एसे
दुगैस्र' हैफिननोसै आरोना गोलोमजोब्बाय नालाय प्रसाद होगोन जिहेतु दहायथ' दुगैना थांखादोंमोन होमबाबो दुगैहैफिननोसै आङो दा लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनखौ आं थांफानोसै मा जायो नोंहालाय हामालै जिउथे जानो ओमफ्राय लोगोफोर दायो जोंहा प्रसाद होखांबाय आरोना नै जागासिनो दङ ओमफ्राय आंना हासबेन्डआथ' ओइ थालिरखौ मानो थाइनै गोजो होदो इनो ओमफ्राय नङा इ गगा मोननाय गुजुनाया बारा जागोन ना थाइसेल' जाजिउ दे संख्रिया लाल सानांगौ नामा गोथाव जादों ना प्रसादा लाइटआनो नांबाङा आरोना रिं लाइटखौबो लगायासै दाना लगायजायानो रिं लाइटआ न'आव जि लाइट दं बेजोंनो बानायनाय जायो आरो मोनाखाबायबो ना बोरैबा नुदों एसे होमबाबो जेराव एसे लाइट दङ एसे लाइट नांगोन बायदि बेयावनो लाखिबाय आं भिडिअखौ मिमिखौ एसे हरलाय गावल' जाजोब्बाय नोंखौ नायनो लोगोफोरा लाल साहा आं लोंगोन लाल साहा लाबारखा आरो सोंनाय नांगौनि जेबो खोथा गैया नों लोंना लोङा होनदोंसो मेमि दहाय लाबोदोंमोन ना बारा जाना आं नोंसो खोनाबाय साहा फुदुंगासिनो आइया नेगासिनो ओमफ्राय जोङो हासबेन्डजों आंजों आं जाबाय थानो लुगैयो गोथाव जाबाय लाबो लाल साहा गैया प्रसादखौ एसे लाबो लाल साहा गुदुं गुदुं लोंना हो मोजां मोनगोन गारामाखौ प्लेटखौ नांगौबा ना न'खौ जोंहानिखौ खुन्था गायसंनानै जि ब्रे ब्रे नुबाय खुन्थाखौ नायनाय नैबे लिरि लिरि थंनाया गोदान आरोना नैबेजों ओमफ्राय नैबेजों ओरैनोबाबो बुद लाबारखा प्रसाद होनायजों जाबजो लाल साहाजों मोनलोंबाय सान्थि मोनबाय दिनै ओरैनोबाबो गोसोखौ जि गोजोननाय मोनदां खामानिफोरखौ मावस्रांजोबनो मोननानै जि जोम न' ओमफ्राय नै लोगोफोर जोंहानि न'नि मुदुफुलमोन आरोना फांसेयावनो बिराद बुरजा थायदोंमोन दाखालिबो बेबायदिनो खादासे ओंखारदों आरोना ओमफ्राय आरो दिनैबो नै खादासे बिराद गेदेर गेदेरखा आरोना थाइसेयावनो सेरसेसो जागोन खोमा ना आधा केजि जागोन ना मा आधा केजिनि बारगोन ना थाइसेयावनो सेरसेनि बारोनो लोगोफोर थाइसेयावनो सेरसेनि बारो आरोना जोंहानि न'आवनो थायनाय जि बरियाखा जानोबो गोथावथार आलुजोंबो गोथाव जायो ओमफ्राय नाफोरजोंथ' साबसिनसो जायो आरोना ओमफ्राय दिनै जोंहा मंगलबार नालाय जानो मोननाय नंला एसे बुरजाथ' न'आव जाख'नो हाया नङा होमबा लोगोफोर फाननांसिगोन आरो दानि खादों आरोना बेलासियाव ओमफ्राय आं खानायखौ लानो मोनासै भिडिअ दासो लानो मोनबाय आरोना नुनानै हराव मंगलबार नालाय जोंहाथ' निरामिस जायो नोंथांमोना मिन्थिखायो थारुनखौनो संनो नागिरदों आरोना आइया थारुन गोजा संबाबो गोथाव जागोन खोमा ना आलु होफादेरोसो ओमफ्राय नै बिथिंजा मैखुन एवगासिनो दङ बिराद गोथाव मोनजायो आं मैखुन सोर सोर गोथाव मोनो लोगोफोर आं बिराद गोथाव मोनजायो ओमफ्राय कालारखौनो बारा नुवा मबाइलाव नै मबाइलाबो माबा खफ'जोब खलालासो जाबाय कालारानो